दिनैनिफ्राय माने सिगां बेखौ आङो केटेगवाय जेबोथ' नाङा मानसिखौ मा रानख्रेब नुदों जेबोथ' नाङा आदसा दिनैनिफ्राय लाइफ स्टाइल नंसिगोन बेराद लाइफ स्टाइल मानोना आंनि इउटुबा डिमान्टेसन जादोंमोन बेनिखायनो रावनोबो माने यानो इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामैया गोबाव जाबायमोन फैबाय थासिगोन बिनिफ्राय आरो जोंनि फेमिलियाव सासे गोदान फेमिलि फैबावगासिनो नुबाय थासिगोन एबा टाराक बेनो मोनसे दिनै आं बुंनानै होनोसै नोंथांमोना बयनिख्रुइबो साबसिन हामसिन समायनासिन ब्लग भिडिअ जानो थांगासिनो बेनो रमान्टिक नोंथांमोना जेरैबायदि सिगाङाव नुयोमोन ओरैनिख्रुइ प्रफेसनेल बेराद हेभि ब्लग बाय बाय